UBPO आफादा काउन्सिल जौगानायनि जेबो खामानि मावनो हायाखै बेनिखायनो गोदानै UBPF आफाद दानो गोनां जादों बे बाथ्राखौ बुंथिदों UBPF नि आफादगिरि डक्टर गाम्बारु मोसाहारि बिथाङा बे आफादजों जानाय नंला आरो बे आफादजों जों थाबाय थायोबा समाजा जोंखौ दुखु मोनगोन गाज्रि मोनगोन सोंखारिगोन बेनिखायनो जाहाथे जोङो काउन्सिलखौ जों सोरजिनो हाबाय खौसेथि बर' सुबुं आफादनि गेजेरजों बे काउन्सिलनि जौगाथायखौ समान नोजोरजों दिथा होनो थाखाय आरो रायजोफोरनि खामानि मावलांनो थाखाय नैबे खौसेथि बर' सुबुं आफाद गौथुम इउनाइटेड बर' पिपल्स फेडारेशनखौ दानाय जाबाय दिनै सनितपुर जिल्ला सा देखियाजुलि हालामनि सिङाव थानाय गलापि बसुमतारी मेमोरियल गार्ल्स स्कुलाव UBPF आफादा 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसुलिफोरखौ बरायफैदों गासै उथ्रिसार जानो हानाय फरायसुलिफोरनो गांसे दख'ना आरो गांसे जोमग्रा फास्रा लानानै गासै 30 फरायसुलिफोरनो होनानै बरायनाय जायो बेजों लोगोसेनो इयुनाव सासे मोजां जाफुंसार फरायसुलि जानायाव माबादि जानांगौ बेनि सायाव UBPF नि गाहाय नेहाथारि डक्टर बाबु बर' बिथाङा गोग्गो सोलोंथाइ लानाय फरायसाफोरा माबादि जानांगौ बेनि सायाव गेबेङै फोरमायथि आरो बोसोन होलाङो जाय लामाखौ लादों बे लामायाव मोजाङै स्टाडि खालामनांगौ बे सोरबा साइन्स लाबायबा साइन्सआवनो कारेक्टलि मोजां फरायनानै पास जाथारनांगौ आर्ट्सआबो गाज्रि साबजेक्ट नङा आजिखालि आर्ट्सनिफ्रायबो IAS बहुद ओंखारबाय IPSबो ओंखारबाय ACSबो गोबां दङ जोंनि बर' ACSआथ' मेट्रिकआव फेल जालायनाय खनसे बेयो ACS मोनलायबाय कम्पार्टमेन्टेल पास खालामनानै ACS मोनबाय जोंनि बर' गथ' मख'नो गोनांदि बे बरायनाय हाबाफारियाव UBPF नि गाहाय आफादगिरि डक्टर गाम्बारु मोसाहारि बिथाङाबो बाहागो लानानै गोदानै जोनोम मोननाय UBPF आफादनि सोमोन्दै गुवारै बेखेवना होनायजों लोगोसे आफादनि थांखिफोरनि सायाव गुवारै बेखेवना होयो दुखुनांथाव बाथ्रा अब्लाबो नैबे कमिसननि गेजेरजों जों आसा खालामदों फारसे थाला जागोन बिटिआर हाबगोन नङाबा जोङो काउन्सिलाव जोंना हेड अफिस जों गुवाहाटीनिफ्राय बेसिम मोनफैनायनि गोबां जाहोन दङ बे ओनसोलनिनो आइजो माहारि सासे जोंखौ फन खालामहरदोंमोन बे बिथां जोंनि ब्रह्मनि दैदेनगिरि बिथां अमरेन्द्र ब्रह्मखौ फन खालामहरनायाव जोंखौ बिथाङा जनायदोंमोन जे ओरैबायदि मोनसे स्कुल दङ जाय स्कुला बर'नि मोनसे आगोमा स्कुल जाय स्कुलखौ जोंनि आबोबनि मैखोम दैदेनगिरि बिथांनि मेम'रियाव बानायदोंमोन गलापि बसुमतारी मेम'रियल गार्ल्स हाइ स्कुल सनितपुराव जाय जेरावखि माने 13टा स्कुल थानो मोनसेल' आगोमा गार्ल्स स्कुल दङ बै स्कुला ओरैबायदि मिरु जिरु जालांनो हमबाय बेराफ्रा जिलाबनो हमबाय नाथाय गथ'फ्रा बिराद मोजां पास खालामदों नोंथांमोना एसे खबर लाफै आरो जा अनसुंथाइ हायो नोंथांमोना हायोब्ला होफैदो बे जोङो सावरायलायनानै जोङो थिरांथि लाबाय जे जों नंगौ जों थांगोन जिहेतु BKWC नि आन्दाराव दा गोग्लैथ'यो BTC नि बाहेरायाव थानायखाय हयथ' बे डेभेलप जायाखै जों एसे खबर लायनि आरो गोदानै दाखालि 2023 मेट्रिक एग्जामाव पास खालामनाय गथ'फोरखौ जों बरायनाय लेखायै जों बाव सफैनो हादों जोङो बयबो सासेल' नङा जोङो बयबो सोद्रोमाफोरा खांलायनानै दिनैसिम जों एसे फैसा एसे जों अनसुंथाइ हरगोन 30,000सो जों होलांगोन आरो गथ' जा बिथांमोना मेट्रिक पास खालामलांबाय फार्स्टनिफ्राय थार्डसिम जों बयनोबो गांफा जोंनिफ्राय माने मटिभेशनेल बिसोरो जिउआव जाहाथे मोजाङै दावगालाङो बेनि थाखाय जों मटिभेशनेल जाथों होननानै जों मान बिलाइ होफैदों मान बिलाइ बावदों आरो लोगोसे जोङो बिथांमोना जाहाथे स्कुल कलेजाव गानलांनो हायो बेनि थाखाय जों गांफा दख'ना आरो गांफा फास्रा जोङो बिथांमोननो होदों दिनै बे जोंनि अनसुंथाइ आरो बेयाव फैनानै गमामायैनो जों जोबोद दुखु मोनदों मानो होनब्ला आथिखालाव सरकारि स्कुलफ्रावथ' बिदि जाद्राया बेराबुरि गैयै बयबो डेभेलप जाबाय नाथाय बे स्कुला मानो बिदि जानानै थाखो जोंनि दैदेनगिरिफोरा खबर लादोंना लायाखै बा जों उनाव मोनथिगोन थेवब्लाबो जों जाखिनिखौ हादों जों दिनै बेयाव मदद होफैबाय आरो इयुनावबो जोङो बे स्कुलनि थाखाय जों नाजागोन आरो खोनानो दङ दाखालिनि जा BTC जे मेम'रेन्डाम जालांबाय बे एकर्डआव दफायाव दङ जे BTC नि बाहेरायाव जेसेबां बर' हाइ स्कुल दङ बर' स्कुल दङ बेफोरखौ लाजोबनाय जागोन होननानै दा BTC नि बाहेरायाव जुदि बे गोलैयोब्ला बे एकर्ड मथे बेयो थाबनो जागोन आरो जुदि गोग्लैयोबा बे BTC नि आन्दाराव जागोन आरो जोङो आफाद दाखालि गोदानै जाजानाय इउनाइटेड बड' पिपल फेडारेशन जोङो
बे आफादखौ दानाय जादों बर' हारिनि सार्थ बर' हारिनि जौगानायनि थाखाय बे आफादा नन पलिटिकेल मोनसे अर्गेनाइजेसन बेयाव जोङो पलिटिकेलि लोब्बा नङा जोंनिया खालि सार्थआ बर' जातिया डेभेलप जानांगौ बर' जातिया समान मेगनजों नायजानाय जानांगोन बर' जातिखौ जोङो हाजो हाला जेराव दङ बयखौबो जों थांनानै जोङो बोजबनांगोन थांनानै जोङो BKWSनि सोमोन्दै बुजायनांगौ BKWSनि खामानि मावनो थाखाय जों खावलायगोन बयखौबो जों लेंबोगासिनो दङ आरो जोंबो फालो फालो जों फैगासिनो दङ दिनैसिम बेसिम मोनफैबाय दाखालि जों गलाघाटआव डिस्ट्रिक्ट कमिटि दाबाय गुवाहाटि दाबाय नलबारि बरपेटा जों फारसेनिफ्राय जोङो लेंथुमगासिनो आरो माने सांग्रांथि मेलबो खालामदों आरो जों दा गरम बन्दआव जोङो जेराव हारसा रोङा बर' रोङा बे जायगायाव जोङो बर' रोंनायनि थाखाय जोङो मोनसे ट्रेनिं माने केम्प जों लुदों आरो दा गुवाहाटियाव जोङो बे दिमुरि आनसलिकनि मानसिफ्रा बर' रोङा जोंनि बर' फिसाबाबो स' बेफोरबायदि जायगायाव जोङो माने लेंगुवेज केम्प जोङो खुंगोन आरो बेफोरबायदि जोङो गोबां जोंनियाव माबा दङ खामानि मावनांगौ दङ थालांनाय जा जेंना दङ जा माने मा होनना बुङो ओइ असान्थि थासारि दङ बेफोरखौ जों सुस्रांनो थाखाय माबायदि राहाजों थांब्ला सुस्रांनो हागोन जों बेफोरखौ इन्टेलेक्सुयेलजों रायज्लायनानै जों मोजाङै दैदेनलांनो थाखाय बे जों गोदानै इउनाइटेड बड' पिपल फेडारेसन जानानैनो जों बेवहाय दिनै अनसुंथाइ होफैदों आरो